Hello guys, welcome my Janta Fakla YouTube channel. Mana बुङोबा दिनै आरोना गोदान ब्लग लाबोलायबाय आरोना बयखौबो बरायनो थाबाय नैबे आंनि केजेफजों आरोना ओमफ्राय जों दा आरोना बल खेला नायनो आरोना उन्दैफोरनि दिनै बिराद सोरबाबो फैगोन होनदों बायदि मोनदां खोनादों ओमफ्राय माने दिनै दतमायाव आरोना आन्दार 13 उन्दैफोरनि बल खेला दङ ओमफ्राय जों दा बेखौ नायनो नागिरनो आरोना ओरैमोन सुरु खालामसै आरोना केजेफनि दहाय सोर आरोना जों फाइनालि नै दा सफैबाय बल खेला जागोन नै गुन्दाफोरसो लोगो मोनलायबाय आरोना गुन्दाफोरखौ फाइनालि नै आदैमोन सफैबाय आरोना दा नै दा फाइनालि सफैबाय जा अबाव दोननांगौ जाखो आसलखौ दा फाइनालि सफैलायबाय आरोना जों नों मा मायाव होखोलै सफैबाय आदैमोन सफैबाय बोरै बुजिलाय मावख' क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद गाहाय मावख' माइगं हाउस टेङापारा वार्ड नं 5 लासो आरो जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम गायसननाय 1967 मानबिलाइ सिम फुरायना उपर्ना नार्जारि बिफा मुस्रि बिश्वजित नार्जारि बिमा मुस्रिमा सन्दिबाला नार्जारि गामि खाग्राबारि लाइजामख' बनरगाव जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम पिन नं 783347 आंगोनि अनजाथाव बरना गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा एसोसिएट प्रफेसर दङ बिबार बावजेनगिरि डक्टर सुबुं बसुमतारी सार लोगोसे डक्टर आदार बसुमतारी सार इउनाइटेड फराम खालायगिरि लोगोसे जोंजों दिनै बरायजानाय इन्डियान आन्डार 20 वुमेन्स टीमनि केप्टेन मानिजाथाव अपर्ना नार्जारि बिनानावखौ दिनैनि जे किक अफ बेखौ खालायनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे मेसेज उइसेस होनो थाखाय गुरै खावलायदों जोबोद गोजोननाय दा बेयाव गेलेनो फैनाय मोननैबो टीम आंनिनो आंगो फंबायफोरखौ आङो मोजाङै मोजां गेलेनानै नों जेसेबां रोंगौ नोंनि रोंगौथिखौ देखायनानै आरोबाव सिगांथिं आवगायलांनो हानायनि थाखाय खस्थ' खालामनानै जेब्लायबो खस्थ' खालामबाय था दा आं बेनि थाखाय मोननैबो टीमखौ अल दा बेस्ट उइस खालामबाय थेंक इउ अपर्ना नार्जारि दायो जोंनिया दङ नेशनेल एन्थेम दा गासैखौबो गसंनो थाखाय गुरै खावलायदों जोंनि नेशनेल एन्थेमखौ सन्मान होनो थाखाय बयखौबो गुरै खावलायबाय अफिसियेल बिथांखौ दैदेननो थाखाय गुरै खावलायबाय अफिसियेल बिथांखौ रेफारि
थेंक यू बयबो आखाइ खबनानै हो बयनिसिमबो साबायखर जासिबाय दा बे समाव मानगोनां आलासि सारमोनखौ आरो किकबो खालायगिरि बिनानावखौबो जौसां फारसे फैनो थाखाय गुरै खावलायबाय Please silent, please silent. Keep silent. Gar, orang bisa ya. Tapi dulu ya, salah. Ini sih gini, kalau yang salah sih. Itu orang bulan satu beri tanam ke sini masih ya. Saya dah nunggu lah bulan satu dong. Aku nunggu. Malu nggak cuma kisahnya saya. Ini beri sebelum nama. Ada mesti kasih musuh. Kelas nale pun nala. Sebenarnya ini nala kan mau berapa? Mana kelas ni? Teknik media dong, onane biawai jengni naigiri bitamuna habna nanga, substitute tanai jai biawai only manager lo thana manggan, coach and manager, onane naigiri bitamun ko gure kaulai dong, thana ni jeng naina hagan, tapi jengni kejuran nuzapina hanai makase alasi mangana bitamun ko angga sinai jenis sigang dong. Gelinnya जागायबाय Sifar मोनबाय नेरसि खिला गरमसिन जाबायना सोजाबाय Abang baca gini sini, kerja sama. Sini gel barpun kesenang video. Ramen. Oke tu apa? Orang itu pang lagi dia mau udah. Lo dia minta tahu. Ay, sini mana bola ini anu? Ay, hawa salah hawa piwan.
एबारना नै मा होनोमोनलाय बुलायनायनि आरोना फ्रा मा स्टाइल बुलायो बिदिखौ फोरोंगोन आरोना नै मारै बुलायो नङा औ हनै आयौ हनै निफ्रा होलायदोंबो होबोयो नामा आयौ आयौ लाजिबायसो साला नोरैसो मिनफ्रा आसोलफ्रा हनै निफ्रा बुलायफैखो ना माखो बेखौनो नुदोंमोन आंलै नांलायगोन दाननाया औ दानलायोबो आयौ हनै बैसिना ओमफ्राय बुलायनाया मा मडेल ओरैनालाय आयौ बे खेलाना राजा लाजिबावबायसो लाजिगासिनो दं सौसियोब नोंसिनिबो दं दिनै नोंसोर माबासो बल लायग्रासो नामा दे नोंसिना मालाय बेथन मोना बल लायनाय ने हो आयौ मोनो दांलै आयसो बायनो मोजां बुलायनायखौ मोजां भिडिअ क्लिक खालामहरलायनो ओरै हमनानै नों दे नोंखौ नों गलालै जोंना सारा भिडिअ फैयालै जिरायदो नोंसोर मानो बेयाव फैखो नोंस्रा बल लायनांगौ नोंसिनि गोसोसो नोंस्रासो जागोन आयौ लागाव फाइनालि आदैमोन दा आरोना सिख्लाफ्रा फुरा मोसागासिनो दं आरोना नोरै ओमफ्राय जों दा सिख्लाफोर मोसानायखौ नायदों आरोना बिरादनो ओमफ्राय नै दा नायग्राफ्राबो आयौ सिख्लाफ्रानो आजां गाजां आरोना फुरा आजां गाजां सिख्लाफोर न'आव दं आयौ नायदो नों हाग्राबारिसो जादों बिनि नामा मिथिबाय हाग्राबारि हाग्राबारि आरो नोरै थांदो नोरैबो निरजोंथ' नोरैबो सिख्ला निरजोंथ' गिदिरजोंथ' भिडिअ खालामनांगौथ' गिदिरखौ आजां गाजां सिख्लाफोर दं बेयावबो बनिनोर फैजोब्बाय आरोना सिख्लाफ्रा नै नोङो मोसाजोब्बाय आरोना सिख्लाफ्रा हनै नैबो थाथ'लाय दसे सिख्लाफ्रा मोसानायखौ माबाखांनाय फैनायखौ भिडिअ खालामना टेक्निकेल सेक्सननि आरो केडिएसएनि मेकआपजोब आसोल सिख्लाफ्रा मेकआप नै बैयाव रुजु रुमि फुवार दं आरोना मालाय थेख्रि फुवारजों बेजों र' मालाय लोगोसे एसिस्टेन्ट एक्सपार्ट आदैमोन बियो बिराद गिदिर मोजां दं फंबाय एसिस्टेन्ट फुटबल सेक्रेटारि मानगाथाव हितय ब्रह्म आदै रुजु रुमि एक्सपार्टखौ लागामबाय आरोना आदैमोन जों फाइनालि बिराद गोबाव जाबाय मोनबाय जोबोद गोजोननाय थाबाय नै
ओमफ्राय जों दा आरोना बिराद लोगो मोनबाय Kudiram Bromo channel nama जाहैबाय सोमदोन ब्रह्म ब्लग जोबोद आदैमोन गोजोननाय आंनि थाबाय साफ्राबो आरोना आरो अफिसो आदै सोमदोननि आरोना अननानै नङा बर'जों नकुल नार्जारि बिनिखौ दङ आरोना आदैमोन बिनिखौथ' आदै रुजु रुमु बिनिखौबो साबस्क्राइब खालामदो आं फैनाया गोबाव जाबाय आरोना दहायनिफ्रायनो भिडिअ खालामगासिनो दंखायो ओमफ्राय बैयाव एसे मोसानाय माबानाय नै आरो फैबाय आदै थेग्रे नै आदै थेग्रे इउटुब चेनेल बेहाबो दं आदैमोन साबस्क्राइब खालामना दोन आदैमोन जान्टा फाग्लानि गामि खाथिनिनो एक्सपार जोबसै आरोना साब्रैबो एक्सपार जोब गासिबो ओरै बिसोर एक्सपार आंनिफ्राय देरसिन आरोना आदैमोन बिसिना इउटुब चेनेला नै गल आवगायनानै नै आंनि फलोवार्स नामा साबस्क्राइब थेंक इउ गाबोन जोंनि खेलाखौ नायनो फैबानो जाबाय जागोन दे जागोन गाबोन औ जागोन दे फंबाय नायगोन गाबोन अके मोजाङै जोंनांगौ मिथिबाय फंबायमोन बर'फ्रा औ औ दे दे औ होमबा आदै थाथ' आदै रुजु रुमु आदै जान्टा बेनिफ्राय मोनसे आंनो मोनसे आइडिया होनांगौ नङा मा आइडिया आदै आइडिया माने मारै गार्लफ्रेन्ड मोनगोन मोनसे आइडिया जानोलै आंबो नागिरबाय थादों बेखौ मोना आरोना रावबो नायस'ना जों बायदिखौ दा र' बेखौ एसे दुर्माखौ सोंग्रोनांगोन आरो आं दुर्माखौ लाग्रोनांगोन ओंखायनोथ' बेसो खिन्थायोना औ दा बुंनो हाजोबथ'नाय नङा आं दुर्माखौ लाग्रोबासो माने मा स्टिल फरायनांगौ बिदि फैयो आरोना आंनि गोसोआव ओंखायनो दा आं दुर्माखौ लायाखैना औ आइडिया मोनथ'वाखै दा दुर्माखौ लाबासो आंनावबो आइडिया गैथ'वा दा दा बेनोसै आरोना आदैमोन ना आं बैसिम थांसै नोंसोरबो दे एक्सपार जोबसै आदै मोनसे आंनिफ्राय देरसिन एक्सपार एक्सपार आरोना आरोना पपुलार नङालै आदै जान्टा फाग्लाखौ नायदो बिथांनि आदैमोन नायनानै हिनजाव हौवाफ्रा फाग्ला नङालै फाग्ला जाया मारै हिनजावानो गैजाया सिंगोल मानसिसो नङा आदै लोगो मोनना मोजां मोनो आदैमोन थाथ' होनबा मोनसे बुंसै आदै थाथ' दाहाय आं नोंनाव मोनसे खोथा सोंनांगौ दंमोन जानाया जाहां जाबाय आरो नांथाहां जानोसै दाबो नांथाथ'वाखै औ बेनो दे बाइकनि स्पिडआव फाइनालि आदै भिडिअआ खालामखांबाय नै सिख्लाफोर दं नै आजां गाजां सिख्लाफोर जोब दिनै जाग्रा दासो जाग्रा दहायनिफ्राय नेबाय थाबाय हनै आयौ हाग्राबारि आदैमोन बेबो हाग्राबारि सासेया बेयाव थांबाय आरोना हाग्राबारि ओमफ्राय हाग्रा नै ओमफ्राय दाथ' बुलायनायबो जोब्बाय नै बुलायनाय फोरोंनाय मानाय ओमफ्राय नों अद' मायाव थांनो हाग्राबारि नामा हा हाग्राबारि आदैमोन बेनि नामा अद' होनो आयौ नायदो सोमनाय आयौ फाग्ला नुखायो सोबग्राखौ आरोना फुरा फाइनालि फाग्ला सोबो आइसक्रिमखौबो आदा अद' बैयावसो दं बिसोर नै खेलायाव फिनिं जाफिनबाय ओमफ्राय लाखाबाय माबाया ओइ फैलाय नोरै खनसे बेरायग्रोनि बैजों फै खनसे बेरायनि नोरैखौ देखायाखै नालाय फैलाय गद' नोरै बे थांग्रा लामा आरोना ओरैमोन पार्किं ओमफ्राय दा बेयाव बल जोगासिनो दं लोगोफोर ओमफ्राय नैबेयाव मालाय सिख्लाफोरा सिनजादों सिख्लाफोर आरोना बे दखान आरो नोरै सिख्लाफोरा सिनजागासिनो दं आरोना ओरैमोन फाइनालि फैद' हाग्राबारि जोब आरोना नोरै बे लामा आरोना आदैमोन अद' हाग्राबारि बेयो बेनि नामा आदैमोन हाग्राबारि ओमफ्राय स्पर्टसनि मानसि बेबो बुलायो देन्जार बुलायो आरो नैबे गेदेराबो देन्जार बुलायो आरोना आदा बुनाय होनो नाम गाज्रिखौ देन्जार बुलायो सार्ज होनांगौ बुलाबायनो नागिरो बे नङाबा नै फैसासो हरनो नागिरखो ना माखो आयौ नै हाजिरा मोननायनि आइसक्रिम जाले मोनसे आइसक्रिम जाले बेयाव नैबेयाव जाम्बा नैबेयाव जाहोदो दे नै आदैमोन दा आरोना आइसक्रिम जानो नागिरबाय स्पर्टसनि मानसि बेबो मिथिबाय आदैमोन स्पर्टसनि मानसि दे आइसक्रिम देद' के आसै माखौ जायो दसे चकलेट देद' এটা নালাগে কিবাটা দে অরেঞ্জ কালার এটা মই নাকে চকলেট ম্যাঙ্গোটা দে
आरो फिनाखाय हाग्राबारि फाइनालि माबा जानो नागिरबाय बला जोब्बायमोन नालाय ओमफ्राय दा जोंनो सोमनो नागिरदों बरिया आइसक्रिम जायोबा ओरै मोनो जानांगौ आरो ना बरिया मोजां जायो नै हाग्राबारिया सोमनानै देखायलाय नों ट्राइनालाय मोजां ट्राइ खालामबाय आं 30 थाखासो ना सोबलाय जासिगोना बिबा सरायसो बिसानि हाग्राबारि बलाबो जोबखानोसै आरो ना आदैमोन र' आंना कावासाकिया ओमफ्राय दा फाइनालि नैबेयावसो दं आरो ना केजेफाया नै हाग्राबारियावसो दंफैयो आंना बुस्थुआ हाग्रायाव मानो थाबाय थाखो नों दलर थाथ' लेवार बागोन आरो लेवारफ्रा दाबाखा होनखायो आं जानला मोनला लेवारफ्रा दाबाखा आंनि बुस्थुआव लेवारफ्रा दाबाखा आरो ना आंनि बुस्थुआव हनै मालाय सिख्लाफोर सेलफि लागासिनो दं आरो ना आयौ मालाय रिल्ससो बानायबावदों दां किपार मोनबाय नेरसोन खेला गरमसिन जाबायना सोजाबाय आबाराव बाजोबगोन बिसोरो सोजाबाय थाबा sini Gilbert pun kesenang video. Uraman. Carna dimen, bola bejub bayar na. Dah Kokrajara dirabai sampai rampulan sudah gajian bayar na sampai dah nih jeng thang nagerbai sampai Kawasaki ini bisa lesian. Ang nggak kan senar na. Ini nih dua dimen ini senar na. Dia orang na isi kini orang satu